जय शिव शंकर यूपीपीएल सरकार जाते ईश्वर भगवान प्रभु जय शिव शंकर जय शिव शंकर जय शिव शंकर। आरोबाव आं दिनै शिव मन्दिराव पुजा होबावबाय। पुजा होनायनि मेन थांखियानो जाहैबाय जे प्रमोद बर' सारा दैदेननाय जा यूपीपीएल हान्जा बे नैबे बिटिआर इलेक्शनाव देरहानानै जाहाथे सरकार खालामनो हायो, मोजाङै मोजां सोलिलांनो हायो आरो रायजो राजानि देरहासार जाथों होननानै नैबे इलेक्शनाव आङो दिनै पुजा होनाय जाबाय। आरो जायफोर करपसन खालामदों जाहाथे थाबैनो जेलनि ओंखाम मोनजायो, बेनि थाखायनो आङो दिनै पुजा होदों। दिनै पुजायाव आङो फिथाइ सामथाइ होदों। दाखालि बेनि पुजायाव फिथाइ सामथाइ होनाय जायाखैमोन। नै जाबाय थालिर, नै बुट दोङो, जौ होदों, ओमफ्राय आंगुर, नै आंगुर सिथरफोरा नायना ला मा मा होननानै आं पुजा होदों दिनै। आंगुर, नै जाबाय थाइजौ, आपेल होनानै पुजा होदों बरासे। बे जाबाय शिव मन्दिर। आरो नैयाव साइडआव दंबावो नै मोनसे जा आलारि बाथि जलायनाय, बेखौ आङो बाथौ मन्दिराव लांगोन। आरो नै मोनसे बेबो दोङो, बे आलारि बाथिखौ आङो बेलफां गरायाव, बेयाव शिब पुजा खालामनाय जायो बेलफां गरायाव, बेयाव लांगोन। बे जाबाय शिव मन्दिर। आरो नै गाइखेर दोङो, बे गाइखेरखौ जाबाय शिबनि जालिखौ बेयाव आं लुगोन। जय शिव शंकर यूपीपीएल सरकार जाते ईश्वर भगवान प्रभु जय शिव शंकर जय शिव शंकर जय शिव शंकर। रायजोफोरा जाहाथे बुजियो जे जोंनो सोलायनाय नांगौ, रायजोफोरा जाहाथे रायजोनि सरकार मोननो हायो, बेनिखायनो जोङो यूपीपीएल खौ सापर्ट खालामनांगौ, यूपीपीएल खौ नैबे इलेक्शनाव देरहासार होनांगौ। आरो प्रमोद बर' सारा दैदेननाय जा यूपीपीएल राजखान्थि हान्जा, नैबे बाराव 100% सरकार दानो हाथों होननानै आं दिनै पुजा होदों। बेयाव आलारि बाथि फोजोंनानै मन्दिरनि साखि लानानै जोबोर मोनसे मोजां सरकार जानो थांगासिनो दङ। जेब्लानोखि कर'ना भाइरासआ जोबगोन, जोबनायनि उनाव जेब्लानोखि इलेक्शन जागोन, जोंनि पार्टिया 100% इलेक्शनाव देरहागोन। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालामनाङा। दिनै मन्दिराव थानानै भिडिअ बानायदों। आरो दाख्लै सोरबा सोरबा बुंसोलायदों आगसि आथिं बेल बेलेखादों होननानै। नङा, जेब्लानोखि फ्रन्ट केमेरायाव भिडिअ बानायगोन, गावनो हमनानै बानायनो गोनां जायोथ'। फ्रन्ट केमेरायाव जेब्ला भिडिअ बानायगोन अब्ला आग्राखौ आगसि आखाइ बायदि मोनो। जाम्बा बायदि बुंनाङा। नोंसोर जुदि फोथायबा टेस्ट खालामनानै लाबानो जाबाय दै। बे बाराव प्रमोद बर' सारनि दैदेननायाव सरकार जानाय सियर। आरो इलेक्शननि सिगां सिगां जायफोर करपसन खालामदोंमोन बिसोर जेलाव थांनायाथ' सियरखा। जायानो थाया माने, बेसेबां गिदिर लिडारानो जाया मानो, बियो बेसेबां गिदिर दम होग्रा खाथिनाय नंला। बे बिजेपि सरकारसो। बिजेपि सरकारखौ बयबो मिथियो जे करपसन खालामनो होआ बिसोर। अननांगोन, रायजो राजा फोथायनाय लाखिनांगोन। बाय बाय।